sih nanggung menangnya. Buha menggenda. Angin beresona robi honda. Sertu ponok lagi disturb ne. How? Sona sordo doson. Hello Sona. Oh, makalam deh sona. Ma balik Sona, baik kesi sapa kambai dong menang. Nunggu nama sona. Oh, nunggu Sona. Ma balik sona. Ma balik. Ma ba, dilai pungli Sona. Ma ba, siapa segera nanggung menang sona. Masa pasakran nang nulai. Ini siapa nukai nengku? Mikam nanggung. Kenapa kan ini mikam nang nulai? Kasu tangan imanjan. Oh no. Deh, dah hilang lah. Deden. Disturb apa thailu? Bài na hứa bà cứ đàn là sang băng. Đến cái xem graph phag là kháng nhỉ. Biết đánh thành slang. Jasi somni unaw. Monjet. Mada boje abra. Fui. Mamar fui. Ro, tanggasne. Masih gue bobra belai. Yaman gue usah air serba. Maba. Tuh, siapa itu? Gue balik. Ma gue ke. Sen gue balik, kartu. Dah suka nunggu nali. Berat sih kalau salah. Mau apa thang nunggu nang balu jaja baik tinggal salah. Bapak sila. Laga. Boring li, itu nih. Masih somai sikla belai. Masih siapa sikla bra belai. Sen guna ni antar beli betul. Sang sarang silang. Bodoh sang ni sarung mana lagi. Kau lagi tahu tu. Iya, uri basing dengan tu. Sana ni nulali, boleh ba. Ini aku disle fonti. Jojo, bekar lorai hote. Are monjit bhai, sasi posai menlang. Soरखौ posaiखो? Asa sasiखौमोनलै, जि साफाखामोन. हाय. आंबो फसायबायमोनलै सासेखौसो. आंखौ जुदि नों मोजां मोनो, उनजा खनसे नायहरसना. खनसेल' नायहरसना. Yang boleh asal itu, bang. Dase boikhwobw somni unaw. Dia lain nodong lagi ya bra. Tôi làm ở nơi sinh về gì trong phòng mình. Roh, phone hornai roh. Sức thủ lại cái lý. Hello Sona.
लामा दंमोन आं नोंनि मेकआपआ लांफैदो र' थांनि इयावनो था न' सना नोंना मेकआपआ लादो जाबाय दे थांदो दा सनालै दैसे गिलाससो लोंगौमोन आं नाङा न'फोराव लोङै थां हैद माबादि हिनजावलै बेलाय थांदो थां दा इमान रांखिनि माबादि हिनजावलै बेलाय गाबा मोनखांनायखाय दा हैद थांसैलां थै बालाखिनि khulumnai मैया नुबोनाय सिख्लाया ओरैबायदि समायनामोन नुजेननायावनो फसायबायमोनलां बिनि मिनिखोर मिनिनाया लाजो गुसुयै नायहरनाया फाग्ला खालामलांबाय नों आंखौ सना मोजां मोनमारो खोनालै आंखौबो बियो आंनि गोसो सिंनि बाथ्राखौ बोरै मिथिखो बियो मोजां मोनमारो होनबा बेबो ओइ सना मा बाबाया आंखौ हिनजाव लाबोनो होबायमोन नोंलाय आंजों फैगोन ना फैया मानो थाङा जानो दानो लांफाखादो नाङा दिनै नाङा र' बाबाया गाबोनसो लांनो दे गाबोन लांफै होमबा गाबोन लायगोन दे सना थौ थांसै थौ लामायाव दंमोन आं थाब फैदो सना ओंखारदो सना बाबालै ओइ बाबा लाबोबायमोनलां सोरथ' फैखोलै बा लाबोमारबाय माथो बेटायालाय हाब बबेनिथो लाबोखो माबालै बाबा बै नतुन श्रीफोरनिफ्रायनो लाबोबायमोन आं हामबाय दे बेटा हामथारबाय जै जाथों फिसा जिउ गोलाव जाथों नानि नै नोमबाजिखौ न' सिङाव लाना थांफैदो जागोन दे आफा फै बाजै एफा मोजां बोथोरावबो मा अखा थाइफ्रिलाबायखो होद सला एथ' मोजां सिमां नुनायखौ सेस खालामबाय सोर सिख्लाखौ सिमाव नुनाय नोंलाय रावजोबो लाजायाबो होजा खामानि गैया नों साला सिमांखौ पुरा जाजोबासै एथ' आराम न'आव लाबोलायबायमोन हाबाबो जानो हासै साला